खुलुमबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्लिम लरेन्स इस्लारि स्पर्ट्स सेक्रेटारि लरेन्स रायजो हमजानाय गुबुन आलासिफोर आरो रिसर्स पार्टनार फैनाय बिथां प्रफेसर मन्टु बसुमतारी हेड अफ डिपार्टमेन्ट फिजिकेल एजुकेशन डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो फैनाय गुबुन गुबुन जिल्ला ओनसोलनिफ्राय आफादनि स्पर्ट्स सेक्रेटारिफोर दिनै बे जमा जानायाव मोनसे डिसकाशन लेभेल जि टपिकआव पार्टिसिपेट आं बियन्ड दैट टपिक आरो बिनि उनाव थांबावगोन किन्तु बे मोनसे मोजां प्लेटफर्म जे फर्स्ट टाइम आबसुवा इनिशिएटिभ लादों बेखौ कारण हिस्टोरिकली नायबाबो एन्टायर नर्थ इस्टखौ नायबा कालचारेल नायबा ट्राइब हिसाबै नायबा जों बर'आ मोनसे रेकर्डिं स्पर्ट्स फोर्स आसामनि जेसेबां स्पर्ट्स टीम जायो बाव एटलिस्ट प्रत्येक गेम्सआवनो बैडमिन्टन टेनिसखौ बाद होनानै जेसेबां बक्सिं जा आर्चारि जा फुटबलफोर होनो दरकार गैया माने प्रत्येकआवनो 80% प्लेयारा बर'नि नङाबा बर' रिलेटेड मानसियानो जाखायो बेफोरल' नायबा जोंनि मोनसे स्पर्ट्स डमिनेन्स दं आरो जोंहा मोनसे कालचारेल प्रेक्टिस दं जों बर'फोरा फुटबल गेलेयो केचआव मावग्रा मानसियानो जा स्टुडेन्टआनो जा मोनसे बैसोखौ क्रस खालामनाय मायानो जा जोंहा मोनसे नेचारेल एफिनिटि दं माने फुटबलाव स्पेसियेलि फुटबलाव दा बेबायदि मोनसे कालचारेल प्रेक्टिस थानायखायसो जोंनि डमिनेन्स दं आरो बेबादिनो बुस्थुआ सोलिबोगासिनो दं खिन्थु माने जोंजों मोनसे एफोरा पटेन्सियेल स्पर्ट्स पावार बेखौ जों केपिटेलाइज खालामनो हायाखै आरो दिनैनि दिनाव स्पर्ट्सआ सिम्पलि रिक्रिएसन नंला बे बिराद मोनसे गिदिर प्रफेशन केरियार बिराद गिदिर कमार्शियलाइजेशन इन्डास्ट्रि जाबाय दा बे सिचुएसनाव बे जेसेबां स्कोप दं बर'फ्रा जेसेबां स्कोपखौ इन टार्म्स अफ केरियार रिक्रिएसन आरो कालचारेल प्रेक्टिसखौ जायो बे हिसाबाव जानांगौमोन बे दिनै जाफैयाखै कारण जों स्पर्ट्सआ सोलिगासिनो दं जोंनि गेजेराव बेबादिनो सोलिगासिनो दं दिनै खिन्थु बे सिनारियाव गैला दिनै स्पर्ट्सआ बिराद प्रफेसनेलाइज अर्गानाइज इन्स्टिट्युसनेलाइज बहुत प्रफेसनेल कोर्सेस दं दा बे सिनारियाव आल्टिमेटलि दिनै टपिकआ होनदों माने रोल अफ फिजिकल एजुकेशन स्पोर्ट्स इन स्पोर्ट्स स्कुल कारिकुलाम एन्ड सोसाइटी इउनेस्कोनि फिजिकल एजुकेशन चार्टर होननाय मोनसे चार्टर दं 14 पॉइंट चार्टर of sports को दा रिकॉग्नाइज खालामो इंटरनेशनल स्पोर्ट्स डे फिजिकल एजुकेशन एंड स्पोर्ट्स मोनसे ऑब्जर्व खालामनाय जायो आरो स्पोर्ट्स को नॉट ओनली फॉर द पर्पस ऑफ पीस प्रोग्रेस एंड ट्रांसफॉर्मेशन साने इनटू बिको होले the sports is a media through which completely a society can be transformed a society can be made prosperous bे लेवल थांबाय आरो मोनसे affiliated जेसेबां in this community international organization आरो जेसेबां स्टेट दं बिसोर मोनसे स्टैंडिंग सर्कुलर दं 14 पॉइंट एजेंडानि आन्दाराव जे प्रत्येक मेम्बर स्टेटनि मोनसे रेसपन्सिबिलिटि थायो जे गावनि सिटिजेन्सनि थाखाय जेरै राइट टु एजुकेशन बे राइट टु प्ले बादि मोनसे स्कोप होनांगौ दा सब कान्ट्रिया होनो हाया जोंनि इन्डियाबो हायाखै आरो स्टेटफोरनि अबस्थायाथ' आरो बेबादिल' खिन्थु दिनैनि 20 बोसोर आगोल दस्रा खोथामोन जेरै भारतबर्षआ इकनमिकेलि एसे बहुत पावरफुल जाबाय फान्डिंफोरा मोजां नंखायनो इनफ्रास्ट्राक्चारफ्राव फैगासिनो दङ कर्सफोराव फैगासिनो दं आरो जोंनि एजुकेसनेल पलिसियाबो चेन्ज जाबाय स्पोर्ट्स आरो फिजिकेल एजुकेशनखौ दा स्कुलाव कम्पालसरि खालामनो होननानै गोदान स्पोर्ट्स एजुकेशन पलिसि फैगासिनो दं माने मोनसे समावथ' दंमोन दा सेन्ट्रेल स्कुल सिस्टेमाव दंखायो 11 12 आव बिसोरो एज ए साबजेक्ट लानानै गावनि फरिखा होनो हायो आरो स्पोर्ट्सखौ साबजेक्ट लायोबा बिसोर ग्रेडआबो मोजां जायो नालाय बे सेन्ट्रेल स्कुल सीबीएसई स्कुल पेटार्नाव दं नवोदयाव दं जोंनि स्टेटआव गैया आसाम गभर्नमेन्टआव 500 प्लस फिजिकेल एजुकेशन टीचार दं जों बयबो माने फिजिकेल एजुकेशन टीचारखौ दस्रा कनसेप्टआव सानो दा जोंनि सिस्टेम प्रेक्टिसा प्रटेक्ट दस्रा आरो सेंट्रल स्कुल लेवलनि माबाया दस्रा किन्तु बे हिसाबाव जोंनाव इमप्लिमेन्ट जायाखै किन्तु सेंट्रल गभर्नमेन्ट लेभेलाव दिनै सीबीएसई आव जिबादि फिजिकेल एजुकेशना इमप्लिमेन्ट जायो बेखौबो क्रिटिसाइज खालामबावदों बे रलखौबो दा चेन्ज खालामफिनबावदों बेजों कम्पेयार खालामबा जों एसे उनाव दं दा बेखौ मानो थाखाय माबायाव लाबोदों स्कुल कारिकुलामाव लाबोदों आं बेखौ खिन्थानो लुगैला
sports physical education जाबाय मोनसे part of integral part of the education. By definition of थांबा जों बुजायो जे सासे मानसिनि complete personality develop जानांगौबा बिनि social, physical, mental, spiritual बेफोर प्रत्येक aspect develop जानांगौ. जोंनि personality व्यक्तित्वआ जोंनि व्यवहाराव नङा, जोंनि चरित्रआव नङा, जोंनि physics, fitness, जोंनि intellectual capability बेफोरखौ लानानै जोंनि complete मोनसे personality जायो, व्यक्तित्व जायो. दा बे हिसाबाव मोनसे responsible citizenship बानायनो थाखाय the best media आरो बे educationनि part जानांगौ. आरो play theory आन्दाराव नायोबा मोनसे जेतिया जों नेशनेल बोर्डखौ नायो, जीव जन्तुखौ नायोबा सैमा फिसा फिसाफ्रा जिखुनु जन्तुआनो जेथिया मोनसे सायाव डेभलपिं स्टेजाव थायो बे गावनो नेचारेलि गेलेयो. बे गेलेनायजों बिसोरनि एडल्टनि थाखाय मा नांगौ बे स्किलफ्रा डेभलप जायो. दा जोंहा बयनावबो बे प्ले एटिट्युड दंजोबखायो बा इनहेरेन्टलि जोंनि जिनावनो दंजोबो. ओंखायनो सब गथ'फ्रानो गेलेनो नागिरखायो, हगारनानै होबाथाय गेलेखागोन बिसोर. बे आरो बेयाव बे गेलेनाया सब समय मुभमेन्ट ओरिएन्टेड जानांगौ होनबासो जों मुभमेन्ट आरो एक्टिभ जानांगौ होनबासो बे जोंनि हेल्थ बेनिफिटफोरा ससियेल बेनिफिटफोरा फैयो. दा जों जि फिजिकेल एजुकेशननि कारिकुलामखौ होनदों माने कारिकुलामा जे इमप्लिमेन्ट जानांगौ बे मोनसे स्ट्राक्चार्ड आरो अर्गानाइज्ड माने गेलेबा स्पोर्ट्सआव इनभल्व जायोबा इन्डिभिजुअल जा टीम जा बे मोनसे सार्टेन एनभायरनमेन्टआव जायो. गोसो मथे गेलेयाखौ बेयाव रुल्स दं, अर्गानाइजेसन माबा दं, बिनिफ्राय प्लेयार्सफोरनि रिस्पन्सिबिलिटि थायो. बेबादि हिसाबाव गेलेनाय जायो, मोनसे गिवन रिफारेन्सआव जायो. दा नंखायनो होनो माने गेलेबाथ' शारीरिक एक्सारसाइजआथ' जाखागोन, नंखायनो हेल्थ आस्पेक्टआ ओरैनो इमप्रुभ जायो. खिन्थु बेजों दा नों गेलेबा पास होयोबा रिसिभ खालायबा मोनसे स्किल पारफर्म खालायबा बे बुस्थुआ ओरैनो जाया. नोंनि नार्भास सिस्टेमा बेखौ कन्ट्रल खालायो. बेसेबां स्पिडआव आं बक्सिंखौ मानसिगोन, बेसेबां स्पिडआव आं बलखौ किक खालायगोन, गोजानाव होनांगौबा सोरनो होनांगौ, बेफोर बुस्थुआ कनस्टेन्टलि बिराद माइन्ड सिस्टेमाव जों सेन्ट्रेल नार्भास सिस्टेम जोंनि एनाटमियाव बे बुस्थुआ माने जोंनि फांसनिंआव जोंनि समस्त मुभमेन्ट जा आरो डिसिजन जा जोंनि नार्भास सिस्टेमनि बेसाव जायो. गेलेबाय थानाय समाव जों प्लेयार पजिशनखौ रिड खालायनानै सोर फ्रि दं, सोरनो नांगोन, सोर स्कर खालायनो हायो बिराद फास्टआव बेफोर इभालुएट जायो आरो नों डिसिजन लायो. बेनिफ्रायसो नोङो एक्सिक्युट खालायो. दा ओंखायनो एक्सारसाइज सिम्पल खालायबाबो 1, 2, 3, 4 खालायबाबो साननांगौ, गावनि ब्रेनजों कन्ट्रल खालायनांगौ, ग्रुपआव खालायबा ग्रुपजों कोअर्डिनेट खालायनांगौ. ओंखायनो जे फिजिकेल एक्सारसाइजफोरा जे मेन्टेल डेभलपमेन्ट जाया बे नङा, कनस्टेन्टलि नोंनि माइन्डआ एक्सारसाइज जायो, डिसिजन लायो. दा जेसेबां गेम सिचुएसनावबो आरो क्रिटिकेल, कम्पिटिसनावबो आरो क्रिटिकेल, सिम्पल एक्सारसाइजआवबो बे बुस्थुआ इनभल्भ जायो. ओंखायनो होनो जे मेन्टेल डेभलपमेन्ट एस्पेक्टखौबो बिजों क्लियार खालायो. बेफोरखौ बुजायनांगौ बिराद गोलाव जागोन, आं एकदम सामाराइज खालायनानै बुजायगासिनो दङ. माने बयबो मोनसे आइडिया थायो माने माने शारीरिक शिक्षाखौ माने फिजिकेल एजुकेशनखौ माने स्कुलाव लाबोदों बे कनसेप्टआव लाबोदों. दा सासे गथ'आ एजुकेशना स्कुलाव फैबा खालि फर्मेल एकाडेमिक आर्ट, साइन्स, हिस्ट्रि, लेंगुवेज, मेथ्स बेफोरखौ फरायलांगोन. बेफोर बुस्थुआ व्यक्तित्व गावनि पार्सनेल डेभलपमेन्ट एरियाया बैयाव जाया. खिन्थु स्पर्ट्सआ गासिबो टटेलिटियाव लाबोयो. बे बुस्थुखौ दिनै वर्ल्ड वाइड बयबो बुजियो आरो डेभलप नेसनाथ' स्ट्राक्चार्ड बिराद प्रग्राम दं, बिसोर मारै बे बुस्थुखौ लायो. दानाव गेम्सआव गेलेबा मोनसे टिमाव गेलेबा जों बयबो बुजियो आंनि डिफेन्डारा मोजां नङाबा टिमा जेनगोन आरो टिमाव जुदि कोअर्डिनेशन थालायलायाबा टिमा मोजां गेलेनो हानाय नङा, पारफरमेन्स खम जायो. फाउल खालायबा माबायदि पेनाल्टि जागोन बेबो दं. बक्सिं भितराव पेनाल्टि जायोबा नों पेनालाइज जागोन, पेनाल्टि जानानै टिमा जेनगोन. दा रुल मोनसे दङ, बे रुलखौ रावबो भायलेट खालायनो नागिरा. बे रुलनि गेजेराव गेलेनांगौ. प्रत्येक स्पर्ट्सआनो रुल दं. नांगौथाय बे बक्सिंआनो जा, सलायलायनाय, गन्थं बायलायलायनाय, थेवब्लाबो बावबो होनो खर'नि बेक साइडआव सौनो मोना, बे नागिनि गाहायाव सौनो मोना, बे नाकालजों सौनो मोना, बेजों सौनो मोना, आरो ग्लभ्सआ इसिबां मोजाङै जानांगोन. दा बेफोरबो रुल दं. मा होननो नागिरदों आं, मोनसे रिफारेन्स रुल दं, बिनि भितरावनो स्पर्ट्सखौ प्रेक्टिस खालायो, बेखौ जों मावो. बेखौ सिफायबा जोंहा मोनसे पेनाल्टि दं. थारमाने बेबायदि एनभायरनमेन्टआव जेथिया गथ'फ्रा देरो होनबा मा मोनसे ससाइटिनि रुल एबाइडिं केरेक्टार, रुल रेसपेक्ट केरेक्टार बे बुस्थुआ फैयो. आरो मोनसे ग्रुपआव गेलेनाय, इन्डिभिजुअलाव गेलेनाय, बेफोर
सेल्फ कॉन्फिडेंस और बहुत सोशल क्वालिटीज बहुत दं बेफोर डेभलप जायो आं मोनफा माने एलाबोरेट खालामलांना किन्तु मथा-मथि आं बुजायलांसै टीमाव गेलेबा जे बयजोंबो सहयोग जानानै पास गेलेलायनानै खालायनांगोन सासेल' ड्रिबलिं खालायनानै चान्स लाबा गल होनो हाया बेफोर बुस्थुखौ बुजि दा सासे मोजां प्लेयार इनजुर जानानै बाहेरायाव थाबाबो जों बुजिया बे सासे प्लेयार गल स्करार बेनिफ्राय जों दिनै जेनबाय थारमाने प्रत्येक इन्डिभिजुवेलाबो ससाइटियाव वर्थ दं टीमाव भेलु दं बेफोर बुस्थुआ बुजिनो हायाखै बेफोरबायदि खोथाखौ साननानै आरो बे रुल बायदि मोनसे मरेल क्वालिटि फैबाय मा बुस्थुआ एक्सेप्टेड गेम सिचुएशनाव मा भायलेसना माया एक्सेप्ट नङा बेफोर मोनसे एजनिफ्राय मोनसे बयसनिफ्राय दिन्थिया बिसोर एक्सपोज जायो बे सिचुएशनाव दा जों बैफोर क्वालिटिया डेभलप जायो नंखायनो आरो बेबायदि साननानैनो दिनै स्पर्ट एजुकेशन पलिसिया कमप्लिटलि चेन्ज जानानै दा शारीरिक शिक्षा फिजिकल एजुकेशन दा निउ पलिसि मथे क्लास 5-6 निफ्रायनो इन्ट्रोड्यूस जागोन गथ'आ बैयावबो पास जानांगोन होनबासो नेक्स्ट क्लास प्रमोशन मोनगोन आवगायाव सिम्पलि दा सेन्टेन्सखौ थानाया गेलेनांगौ आरो क्लास 11-12 आवसो पास जानांगौ दंमोन दा बे बुस्थुआ क्लास 30 जागोन बेखौ मोनसे साबजेक्ट हिसाबै लानांगोन डिग्रियावबो बेफोरो दस्रा किसुमान स्टेटफोरा एप्लाइ खालामबाय दिनै IIT आव 4 सेमेस्टाराव स्पर्ट्सनि क्लास दं बेखौ पास जानांगौ बिसोरो बिसोरनि IIT टेक्निकल एजुकेशन कर्सजों बेहा जेबो लिंक गैया किन्तु स्पर्ट्सनि मोनसे बेनिफिट दं बे बुस्थुखौ इन्जिनियार्स IIT फ्रा बुजिनांगोन होननानै 4 सेमेस्टारसिम बिसोर बेयाव खालायो इसिबां पुशआप इसिबां एथलेटिक स्किल बिसोरनाव थाथारनांगौ जिमाव इसिबां कोर्स स्क'र खालायनांगौ होननानै लाबोबाय दा बे फिजिकल एजुकेशना बे लेभेलाव हाबफैबाय माने माबायाव जोंनि एजुकेशन सिस्टेमाव जों बहुत जुदि इन्डियाखौ कम्पेयार खालामोबा जोंनि ओरैजाय नर्थ इस्ट स्पेशली जोंनि BTC आरो आउटसाइड BTC एरियाबो एसे क्षेत्राव बहुत उनाव दं दा दिनै आं होनदों आसामाव 500 फिजिकेल टिचार दं 500 प्लास किन्तु बांसिन फिजिकेल टिचारा स्कुलजों गैया बे DSOजोंसो नांगोन DSOआसो बेखौ इउज खालायो बाव एडमिनिस्ट्रेटिभ पलिसिया एसे आं बेफोर खोथाखौ होननाया माने दिनै आबसुनि प्लेटफर्म मोनना हयथ' आइएसआ बेफोरबायदि इस्युखौबो लांनानै ससाइटियाव प्रजेक्ट खालामनो हागोन जोंनि पलिटिकेल सिस्टेमावबो बेखौ माने मानो हागोन जे आइडियालि मा जानांगौमोन बेफोर जायाखै बयबो बिथांमोना बेखौ बुजियोबा मोनसे जोंहा भइस जागोन आरो जों चेन्ज जायोबा बिराद फास्ट चेन्ज लाबोनो हायो जोंनि एरिया फिसा नालाय ओंखायनो आरो दा बुस्थुआ दा बेनोसै अन्त फिजिकल एजुकेशन बेनिफिटा बेफोरबादि दं दा जि बुस्थुखौ गेम्सनि थ्रु स्पर्ट्सनि थ्रु फिजिकल एजुकेशन थ्रु सासेया बुजिबाय बे गावनि लाइफआव ट्रेन्सफार जानांगौ कनसेप्ट अफ बे नंखायनो माने फिजिकल एजुकेशनखौ स्कुलाव इन्टिग्रेट खालामनांगौ आरो स्कुलावल' मोनसे बेबादि मोनसे फर्मेल सेन्टार बयबो फरायनोबो फैयो एसे इनफ्रास्ट्राक्चारबो दं एसे ग्राउन्डबो थागोन मास्टारबो थागोन एसे स्पर्ट्स इकुइपमेन्ट एभेलेबल खालामनो हाबा बाव ससाइटिया बेनिफिट जायो बे कनसेप्टआव बेखौ मावा दा कम्पेरेटिभलि इन्डियाखौ नायोबा जोंनि प्राइमारि स्कुलफोरा आसामाव बड'लेण्डआव जेरावबो मोजां प्रत्येक गामियावनो स्कुल दं आरो एसेबाव फिल्ड मोनसे दं बे बुस्थुआ नर्थ इन्डियाव गैयालाय दंफां सायाव बिसिनि स्कुलखौ नायबाथ' नोंथांमोनाबो निउसफ्राव नुयोना मालाबा जोंनि बाव प्राइमारि बिल्डिंफ्रा बहुत मोजां दं हाई स्कुल स्कुलखौबो नायबाबो मोनसे बहुत स्कुलानो प्लेग्राउन्ड दं दा मोनसे स्टेट गभर्नमेन्टआ जेरै 500टा फुटबल ग्राउन्ड डेभेलप खालामनो थाखाय 20 लाख खरि होदों आं मिथिया नोंथांमोना मिथिना मिथिया बे इस्युखौ आरो माने फार्स्ट इनस्टलमेन्ट 8 लाख थाखा जोंनि सिगाङावनो बिलाइदों दा गभर्नमेन्टआबो हयथ' बेफोरबायदि जेसेबां स्किम फैयो खम जा किन्तु माने जों एवेयर खालामनो रोंनांगौ जों बिराद एवेयर जानांगौ मा मा स्किमफ्रा फैदों नट अनलि इन स्पर्ट्स फिजिकल एजुकेशन किन्तु दस्रा जेसेबां वेलफेयार स्किम फैयो बेफोरखौ खालामनांगौ दा जेरै जों मिथियो प्रधानमन्त्री हेल्थ इन्सुरेन्स योजनाखौ जोंनि ट्राइबेलफ्रानो बांसिन लायाखै आरो हाइस्ट लादों बांगालफोरा 5 लाख क्लेम हागौ बेखौ दा बेफोरखौ नायोबा माने जों एसे कनसियासलि जानांगौ दा खेलो इन्डिया स्किमनि आन्दाराव बहुत स्किम दं बहुत भार्टिकेल्स दं इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनाय बेनिफ्राय कोचिं सेन्टार डेभेलपमेन्ट खालामनाय योग मिनिस्ट्रि अफ आयुषनिफ्राय माने फिसा फिसा योग केम्प माने मानो थाखाय बेफोरबायदि बहुत फैबाय थायो दा जों बेफोराव जों जड़ित जानांगोन खारन बे ग्रुपआसो माने एजुकेटेड अवेयर आरो नोंथांमोना बयबो माबा मोनसे खालामनो होनासो बे अर्गानाइजेसनाव फैमारदों जे स्टुडेन्टनि वेलफेयार खालामनांगौ ससाइटिखौ
कन्सियास खालायनांगौ एवारनेस लाबोनांगौ बे हिसाबै जों बयबो ज' फैनाय दा नंखायनो जोंसो बांसिन मिथिनांगौ गभर्नमेन्ट स्किमफ्रा मा दं एवार खालायनांगौ दा बे हिसाबाव जों आं दि होनदों जे मानो फिजिकेल एजुकेशना कारिकुलामाव दङ बे बुस्थुआ बे आल्टिमेट पार्पसआ बेनो मोनसे मोजां रेसपन्सिभ कारेक्टार इंटेलेक्चुअल सोसाइटी बानायनो थाखायनो बे बुस्थुआ रुल अबाइडिं physically, mentally, morally, socially, everywhere sound सासे citizenship बानायनोबा स्पोर्ट्सआ बे आइडियल एनवायरनमेन्टखौ होयो बेनिफ्राय अल्टिमेटली बे बुस्थुआ जुदि स्कुल सिस्टेमाव जायोबा गोदान जेनेरेशना मोजां ओंखारगोन आरो ससाइटि अल्टिमेटलि मा जागोन खिन्थु दा स्कुलावथ' मोनसे सुबिदा थाबाय खिन्थु ससाइटियावबो जोंहा बहुत स्कप थायो माने गामिफ्राव जोंहा गोदो गभर्नमेन्टफोर बायदि दंमोन फुटबल ग्राउन्डआ ओरैनो थायोमोन बेबो मोनसे रिजन जे बर'फ्रा फुटबलाव मोजां गामि मोननै मोनथामजों ज' मोनसे मोसौ जानो गभर्नमेन्ट बायदि थायोमोन बावनो फुटबल टुर्नामेन्टफ्राबो जायोमोन दा जोंहा बेबायदि मोनसे एफाग्राब मोजां कालचारेल ट्रेडिसन दं जों बेखौ रिभाइभ खालामनोबो साननांगौ माने खेलानि टार्म्सआव आं बेखौ नुयो दा एफाग्राब जेथिया जों नुयो माने जों बर'फ्रा एफाग्राब स्कप दङ जोङो दा जों मा नुयो प्रत्येक आनसलिक लेभेलाव आरो स्कुलावबो होन डिस्ट्रिक्टफ्रावबो होन जेरावबो होन खालि मोनसे दा बिथां स्टुडेन्ट होनलांदोंमोन जे जों बिराद टुर्नामेन्ट अर्गानाइज खालायो आरो माने जोंहा सोरबा गावनि माने पेरेन्टस नामाव सोरबा डनेसन होयो हायो नालाय सोरबा सानबाय जे बे बिराद जायो एन्डलेस बड'लेण्डआवबो बिराद जायो आसामाव जों बिराद नुयो आरो माने टाइमाव फैसा दं बेबो गावनि बिफा थैनायनि नामाव बिफानि नामाव मोनसे मेमरियेल पार्टिनि माय जों माने मा बे माबायाव थांनानै मोनसे गिदिर इस्युआ मा जाबाय जे खालि टुर्नामेन्टल' कन्डाक्ट खालायो बाथ' बैयाव जाय गेलेनो रोङो बिसोरसो पार्टिसिपेट खालायो जोंनाव मोनसे अर्गानाइज स्किम गैया जे सोरबा गथ'आ सोरबा बिमा बिफाया गावनि गथ'खौ फोरोंनो लुबैदों बा बबे खेलायाव गेलेहोनो बबेहाय एक्सप'जार होनो खाथियाव मा सुबिदा दं फोरोंग्रा एक्सपार्ट सोर दं बैफोर बुस्थुआ जोंनाव एकदम अर्गानाइज नङा दा बे इस्युखौ बे प्लेटफर्माव लाबोनांगौ नोंथांमोनाबो लाबोनांगौ माने जुदि जों जि एरियायाव दं नोंथांमोना जि एरियायाव दं बे एरियायाव सोर पिइटि दं इडुकेसन टिचार सोर डिएसए दं आरो डिएसनि आन्दाराव साबेसे कोच दं मा दं बेफोरखौ माने जाहाथे इफेक्टिभलि आरो बेखौ इउज खालामनो हानाय माबाफोर स्कप दं नामा नोंथांमोना दा जों इन्टारेक्ट खालामबा बे खोथाखौ होननो हागोन आरो खिन्थु बेखौ थांबाबो एक्सपार्ट आरो ट्रेनार कोच बेखौ होनो बेखौ नोंथांमोना खालामनो सानबाबो एक्सपार्टनि सर्टेज बिराद दं दा नोंथांमोना जोंनि एरियायाव सासे सिनियर प्लेयार जे फुटबल स्किल दं पुराना प्लेयार बे फोरोंदोंसै खिन्थु पुराना प्लेयारा फोरोंनो हानाय केपासिटि थाया बेहाय स्किल थानो हागौ फोरोंनाया मोनसे साइन्टिफिक बुस्थु बेखौ जाय बे कर्सखौ खालायाखै प्रफेसनेलि नलेज गैया बे मोजां खालायनायनि जायगायाव डेमेजसो खालायो बेसो जायो बांसिन दा बे प्रेक्टिसल खालायो बेसेबां प्रेक्टिस होनांगौ बेसेबां ट्रेनिं होनांगौ बेसेबां रिकभारि होनांगौ इन्जुरिनिफ्राय मारै बासिनांगौ बेफोर बुस्थुखौ फोरोंनो हाया नंखायनो माने बे मोनसे लिमिटिं फेक्टर दा जों बयबो दा बे प्लेटफर्मफ्राव जों साननो हायो जुदि जोंनि कचिं केम्प अर्गानाइज नोंथांमोना साननो हायो आंनि बे एरियायाव बे गेमा मोजां दा बैयाव एसे मोनसे मास मोनसे कचिं केम्प बेसिक लेभेल खालामसै आरो मारै बिनि थाखाय रिसोर्स पार्टिसिपेन्ट केन्डिडेट खालामनानै सासे एक्सपार्ट लाबोनो हायो नामा मास मोनसेनि थाखाय बेफोरबायदि नोंथांमोना दा सानलांनांगोन होनबासो माने डिस्ट्रिक्ट वाइज स्टेट वाइज नङाबा मोनसे मोननै मोनथाम डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्ट पन्सायतआव बेबायदि माने नोंथांमोना सानलांनांसिगौ आरो मा गोदान स्पर्ट्सआव जोंहा स्कप दं बेबायदि एसे इन्ट्रडक्टरि केम्प एक्सप'जरनि थाखाय खालामनांगौ दा दिनै इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै नायोबाबो आवगायाव पन्चायत राजदाव खेल मोनसे रोजाबो बाइका होनोमोन बेखौ बाइकानि आन्दाराव प्रत्येक बोसोराव 1 लाख करि मोनसे गामिनि होयोमोन इनडोर हल बानायनो 1 लाखाव इनडोर हल जाया खिन्थु माने गभर्नमेन्टआ 1 लाख होयो ओरैबायदिमोन आरो बाइका टुर्नामेन्ट बेबायदि एसे एमाउन्ट दं दा बैफोर चेन्ज जानानै गोदान इनफ्रास्ट्राक्चार सापर्ट स्किमबो दङ आरो एटलिस्ट दा जों जुदि एन्टायर आसामखौबो नायो होनबा माने मोजां इनडोर हल स्विमिं पुलाथ' गैयानो दा पुरा एन्टायर बिटिसिआव स्विमिं पुल गैया मोनसे गिदिर इनडोर हल गैया मोनसे गिदिर स्टेडियाम गैया इनफ्रास्ट्राक्चाराव माने बे बिराद मोनसे गिदिर सर्ट कामिं
माने BDC आवबो जाखाना मोजां स्टेडियाम जेसेबां माने प्लेयार दं मा दं बेफोरखौ नायनानै आरो दा इनफ्रास्ट्राक्चाराव खेलो इन्डियानि आन्दाराव किसुमान स्किमखौ सापर्ट होयो दा बेयाव खिन्थु दा बेयाव नोंथांनि जेबो माबा गैया खिन्थु पलिटिकेलि फोर्स खालायबा डिमान्ड खालायबा मोनसे प्रेसार फैगोन उइदाउट प्रेसार स्टिल जाया जोंनि बे एरियायाव दा बिथांनि स्लाइडखौ आं खिथागासिनो दं दसे आवगायाव अलमोस्ट 8 crore project माने 20टा प्रोजेक्ट 160 crore प्रोजेक्ट अरुणाचला होनबाय असो ओरैनो प्रोजेक्टखौ होनानै दोनदोंमोन जेथिया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फैसाखौ क्रस खालामनो हायाखिसै मोनसे नेशनेल स्पोर्ट्स डेभलपमेन्ट फान्ड होनो NSDF होननानै मोनसे फान्ड बानायदोंमोन बे फान्डआव 600 कोटी टाका दंमोन जुवा बोसोर बेनिफ्राय स्पोर्ट्स डिपार्टमेन्टखौ क्रस खालामनायनि थाखाय दस्रा डिपार्टमेन्ट लानानै थांबाय दा बेयाव 180 कोटी टाका माबानो अरुणाचलाव मोनगोन जों स्किमानो गैया होननानै बस दा बेबादिबो जायो दा प्रत्येक बोसोर NSDF मा खालायो जेरै जोंहा CSR दं कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि मोनसे फान्ड थायो मामरा गिदिर कम्पानिफोरा बिसोर गावनि प्रफिटनि 3% ससाइटि वेलफेयारनि थाखाय होनांगौ दा बेनिखायनो मोनसे पार्सेन्टेज फान्ड पार्लियामेन्टारि बडि मोनसे माने स्पर्ट्सआव लाबोनानै बे फान्डखौ बारायदों दा ओंखायनो जुवा बोसोर बे फान्डआ बिराद मोजां खिन्थु प्रत्येक बोसोर बे डिमान्ड फैबाबो दा जोंना गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्किम बिदान जादों दा बैफोराव जों एसे माबानो हायो प्रत्येक MLA MP बिसोर 1 crore और 5 crore MP लैंड MLA लैंड फंड दं बे फंडखौ माने बेबादि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्टआव जों माने जेराव माने ससियेल बेनिफिटआ बांसिन जों नोंथांमोना बयबो खुब प्रेसार नायो 50% फंडखौ स्पर्ट्सआव क्रस खालामनांगौ बेफोरबायदिबो साननो हायो दा अल्टीमेटली आज जो दिमाग बिजनेस बहुत स्पेसिफिकली मिथिनो लुबैयो जोंनि सोसाइटियाव स्पर्ट्सआ मा रोल प्ले खालामनो हागोन माने इमेन्स रोल दं माने दा इसिबां केरियार अपसन्स दं आं जि इनस्टिट्यूटआव मावो जों 4 बोसोर डिग्री BA होनो बे कोर्स जों अफार खालायो बेनिफ्राय मास्टार डिग्री मास्टार अफ फिजिकल एजुकेशन बेनिफ्राय कोचिं सर्टिफिकेट कोर्स मानि 6 सप्ताहनि 6 वीकनि बेनिफ्राय दा जों 1 बोसोरिया कोचिं डिप्लोमा बेखौ जों स्टार्ट खालायनांगौ दा बेफोर जाय पास आउट जायो नर्माली रावबो न' ज'ना थाङा जोंनिफ्राय पास आउट जानाय गथ'फोरा 2 बोसोरनि भितरावनो एकदम मोजां फरायनो गभर्नमेन्ट साख्रि मोनाबा बिसोर पार्मानेन्टआवनो गभर्नमेन्टखौ बांसिन बेथन साख्रि आंनि इनस्टिट्यूटनिफ्राय 1 बोसोर डिग्रीखौनो होआखै डिग्री फरायनायनि मास मोनसे आगोलाव फैनानै 25 जन गथ'खौ लानानै थांदों सनायाव मोनसे जायगायाव माबायाव पुनायाव मोनसे इंटरनेशनल स्कुल पार्टि बिराद गिदिर एजुकेशन माबागौ किन्तु दा वाटारखौसो फैया किन्तु मारै गभर्नमेन्टजों फैदों कन्टेक्ट खालामदों फैनानै गावसोरनि इन्टारभिउ लानानै 25 जनखौ लानानै थांदों आरो जानाय लोंनाय होननानै 30,000 मान्थ होदों दाथ' माबा कम्पिउटार इन्जिनियाराबो मोना एफाग्राब फैसा इनिशियल स्टेजआव बिसोरखौ स्टार्टिंआव बेबायदि लानांगौ दा बेबादिनो दा एजुकेशनल इन्स्टिट्यूट जोंनि कर्सआ जाबाय मा एजुकेशनल इन्स्टिट्यूटआव बिसोर एमप्लय जायो ओंखायनो गोदान स्कुल खुलियो पपुलेशन बाढ़ियो ओंखायनो स्कुलाव साख्रि ओंखारबाय थायो ओंखायनो बे मोनसे आरो गिदिर स्कुलफोरा गावनि प्रफाइलखौ गिदिर खालामनो थाखाय माने एडभार्टाइज होयो जोंहा इसिबां को-कारिकुलार एक्टिभिटि दं जोंनाव 25टा गियाननि थाखाय एक्सपार्ट दं बेफोरबायदि एडभार्टाइज खालामग्रा मोनसे बिसाथ' बिजनेस नालाय ओंखायनो बेफोर प्रफाइल बेबादियाव बिसोर एकाउन्ट जोंहा मोननाय जायो दा बेल' नङा आरो स्पर्ट्सआव स्पोर्ट्स मेनेजमेन्टआव इभेन्ट मेनेजमेन्ट स्पोर्ट्स टुर्नामेन्ट मेनेजमेन्ट बेनिफ्राय स्पोर्ट्स रिपर्टिं माबायाव बेफोराव बेयावबो कोर्स दं जों मास्टार डिग्रियाव बेफोरखौ फोरोङो बेनिफ्राय स्पोर्ट्स फिजियोथेरापि बे मेसेज आरो फिजियोथेरापि नोंथांमोन मिथिगोन बेबादि कोर्स बेनिफ्राय ग्राउन्ड मेन्टेनेन्स अफिसियेटिं बेफोरबादि बहुत एरिया दं जेराव माने एमप्लयमेन्ट स्कपआ बहुत आरो दा हेल्थआव मोनसे बिराद कालचार दा मोनसे आरो फैगासिनो दङ माने जेसेबां पिकनिक स्पटफोर दङ बेफोर एज ए टुरिस्ट डेस्टिनेसन आरो हलिडे मेकार होनो बेयाव बेसिक लेभेलनि एडभेन्चार स्पर्ट्स स्टार्ट जालांदों दा गभर्नमेन्ट स्किमाव बेफोर दङ दा ओंखायनो बैयाव गुटे पिकनिक स्पट होनो थाङोबा ट्राइबेल एरिया दं भुटानजों आरो जेसेबां एरिया नांनाय गासैबो माने जोंनि ट्राइबेल एरिया बर' एरिया दा बैफोराव जेसेबां बे माने एडभेन्चार स्कप मा स्कप बेफोरखौ जों बिराद अर्गानाइज्ड वे माने खालामजोबनो हायो डेभेलप खालामलांनो हायो दा ओंखायनो एमप्लयमेन्ट स्कपआ बहुत दं आरो दा प्राइम मिनिस्टार्स
कौशल वृद्धि योजना माने मोनसे स्किल डेवलपमेंट प्रोग्राम सोलिगासिनो दङ बे प्रोग्रामनि आन्दारावनो दा जा मोनसे टाइ आप जागोन प्राइम मिनिस्टारनि माने अफिस स्किल डेवलपमेंट अफिस गभर्नमेन्ट अफिस खाथियाव दङ आरो जों माने 12 ड्रप इंस्टीट्यूट स्टूडेंट आरो बेनिफ्राय दस्रा गेजेरफोराबो गावनि गेरियाव जुदि स्किल डेवलपमेंट नागिरनो कर्सआव मोजांबा दा मोनबा कर्स दं माने जों टाइम खालामनाय जों माखौ माखौ खालामनो हागोन योगा दं आरो फिटनेस डेवलपमेंट दं बेनिफ्राय बे माबा वाटर बेस एक्टिविटीयाव माने सार्भाइवल माने लाइफ सेविंग कोर्स होनो बे दैयाव गोदोबा बेखौ बासायनानै लाबोनानै आर्टिफिशियल रेस्पिरेशन होनाय मानाय बेखौ होनो बे कोर्स बेनिफ्राय मोनब्रै कोर्स बे मोनब्रै कोर्सआव माने दा बे बुस्थुआ माने प्राइम मिनिस्टारनि स्किल डेवलपमेन्टआव दङ आरो आं मोनसे बेखौ खिथानो नागिरदों बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नायनांगौ बेयाव अलमस्ट 1,500 था कोर्स दं प्राइम मिनिस्टारा स्किल डेवलपमेंट खालामनाय हिसाबै मा बेफोर बुस्थुआ माने नोंथांमोनाबो जुदि आइडिया दंबा जेरै अमा फिसानिफ्राय लानानै जि दानाय थानाय सब बुस्थुआ दङ बेयाव खिन्थु मा नोंथाङा बेखौ ट्रेनिं होबा नोंथांनि उनाव जाय ट्रेनिं लादों बिसोरखौ आरो प्लेसमेन्टबो खालामनांगौ आरो बे कर्सखौ प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय मनिटर जागोन अनलाइन मनिटर जागोन बेसेबां एटेन्डेन्स थानांगौ बेसेबां स्किल लेभेल फैनांगौ होनबासो बे मार्क्स कार्ड होबासो बेनिफ्राय आरो सार्टिफिकेटआ फैयो खिन्थु प्राइम मिनिस्टारनि स्किमनिफ्राय बे सार्टिफिकेट थानाय नालाय बे बिराद मोजां रिकगनाइज बिसोर बुस्थुखौ मोजांनो वेबसाइटआव थांनानै बुजिनो हायो उन्दैबावनो मोनसे स्किल डेभलपनि अफिस दं फैनांगौ दा बेफोरनिफ्राय अरुणाचल आरो मणिपुरानो बिराद एडभान्टेज लाबाय आसामाव आपार आसामना हायेस्ट माने उइभिं सेन्टारफ्रा माने बिराद वेल डेभलप आरो वेल ट्रेन जालांगासिनो दङ दा थिग माने बिसोरनि लेडिज माबानो आसार बानायनाय मा बानायनाय बेफोर बुस्थुआ स्किमा सोलिबाबो बे बुस्थुआ प्राइम मिनिस्टारनिफ्राय एकदम डाइरेक्ट फान्डेडखाय बिनि भेलुआ बारासिन दा बहुत स्पर्ट्सबो दंखायो मोनब्रै कर्स दा बे जाबाय मथा मथि जोंनि माबाया आं माने नांगौआ बहुत डिटेलाव होनो थांबा एसे समय लागोन खिन्थु मोनसे आइडिया होनो थाखाय आं होनबाय देयार माने स्पर्ट्स एन्ड फिजिकेल एजुकेशना जोंनि दमै जोंनि बाव मोनसे गोबां प्रभिडेन्स दं बर'फोरनि बाव आरो ओरैबो नङा दा माने बहुत पास आउटबो जाबाय एमप्लयमेन्टबो दं मोनबाय जोंनि गेजेरावबो मावनानै दं बहुत डिग्रि दङ आरो दा बिथांमोन डक्टर बसुमतारी दङ आरो माने आंनावबो सानै साथाम दंबावो आरो प्रफेसर दा नायोबा माने जोंनिफ्राय जि एडभान्टेज लानांगौ आं आरो 10 बोसोर दङ रिटायारमेन्ट जानो दा बे 10 बोसोराव जों बेसेबां खालामनो हायो जोंनिफ्राय एडभान्टेज होनो हायो जातिखौ जों नायगोन बेफोरखौ गाइडेन्स खालामनोबा गाइड खालामनो हायो जों नायगोन दा जों दस्राखौसो बहुत खालामगासिनो दं ओरैबायदि अर्गानाइजेसन फैयो पलिटिकेल इनफरमेसन फैयो जों बिसोरसो खालामबाय थायो दा ओंखायनो जोंहा माने जों मोजांसो मोनगोन जुदि जातिनिफ्राय मोनसे प्लेटफर्म मोनो रेडि खालामनो दा बेखौनो आरो दा नोंथांमोनाव जोंनि होनायनि माबायाव जुदि नोंथांमोना एसे आइडिया मोनगोन मा खालामनो हागोन होननानै आरो माने स्पर्ट्सआव मा खालामनो हायो जुदि आइडिया फैयोबा जों बेखौ डिसकास खालामनो हायो आरो दिनै मेटेरियेल जानाय नङा खिन्थु बे आइडिया जुदि खर'आव थायोबा नोंथांमोना साननो हागोन उनाव जोंखौ कन्टेक्ट खालामफिननो हायो बेबायदि आरो बेखौ होननानै आं दिनै फोजोबसै आरो जोंथ' बहुत दं खिन्थु दा मोनसे बिथां मन्त्र बसुमतारीयाबो मन्त्रआवबो होनलांगोन आरो मा स्पेसिफिक केरियार दं मा कर्स दं जोंनि एरियायाव बेफोरखौ मिथिनो लुबैबा बिथाङाबो साननो हायो आं एसे हगारबाय बिथांनि थाखाय